नै सुजि एवना जानो नागिरदों। नै बेनाव फैदां लोगोनाव होनो दै होनो नागिरदों नै इखो बेयाव जानोसै। सुजि जि मोजां एवखाबाय नै एवना लाबाय स्राव स्रावनो। आं बिनि माबा एवग्रा बिगोमा नङा आख' नैबेसो मालाय रोङो आं रोङा। किसमिस होबाय नै दैया एसे गुदुं खालामना लाबाय। मा दखाननि बायदों? माइनाव बिदिनो केलसियाम खम ना। ए जि मोजां एवनानै लानानै नै दै एसे होनानै फोमोननानै लाबाय। दायो बेखौ समान खालामनानै मेथाइ बायदि हानानै जानोसै आरो सिखाजों हानोसै नै साखुजों बिदि समान प्लेन खालामनानै लाबाय। रोंगौहाय जाद जाद इयो इनाव फैबाय थानांसिगोन। ओं जि मोजां नै जाबाय। जानोसै आरो नै बिदि थख' थख' हाबाय। बांद्राय फिसा फिसा खालामनाय जायासै आरोना जोङो बारा बुरजा नङा नालाय एसेल'सो बेनिखायनो नै जोंना दायो जानो रेडि जाबाय। साहा फुदुंनानै लाखाबाय ओमफ्राय नै जानोसै आरो गोथाव नांदों आंखौ बिदिनो किसमिस होदों बादाम एसे होदों। जि गोथाव एवनो रोंखायो आरो दै इयो जोंना लोगोआ। आं लोगोनि रुमावसो दंफैयो आरो नै दायो।